Puilano Jotano Hambai, Norok Jotono Saimano, Chini Bubagra, Coronavirus Manjagui, Tabo Hospital, Treatment Klai Jagui Tongo. Sudu coronavirus ya, Chini Bubagra Nisago, Pneumonia bo Habui Tabo bo Blay, Yunko Wokai, Hamya Kotoro, Klaijak, Mia Charigo, Boba and Cox Halaka, Bubagra Sawa and Blake Serious Otongo. Hekano rakawana di ani bagai suri di ang jahate dati hamui nongni buskango paimana nikte khaye Bubagra je tabo hospital tongo bara kaham kai no treatment khalai jagai tongo hne ano saka abuni bagai no ang tipra hasteni sini Christian society ni lukurogno koinani musungo takuk bukuk phainai sini Christmas halo jahate जों काइथरनो सुरिमानि लगे सिन बुबाग्रा जे हामिया कटर बाय मानजागै ताबो क्लाइ तंमानि मनबो दाति के हामै बसानानि बागै नर किसा सुरि लाइ जादि तामनि हिनबा चिनि हा ताइ दफानि बागै बुबाग्रा जे वानसोगै ताबो सामं टां तंगो जों तिफ्रासा तिपुरि दफा चिन बिलाइ खाय बुबाग्रा ना नांगै तंगो बुबाग्रान सारा चिनि कुनु लाइ बुमा करे ताइ आंगमो बसानाय जों जारा अन्यनो तंथारथिक तंनाय हिंदू फानंथन बा बिभिन्न जारा बुद्धिस्ट फानंथन बा मुस्लिम फानंथन बरंनो थानोबा आनि कायसा कयमं नरबक जे जेखाने मानतै मन्दिर को थांगै बुबाग्रानि हामनानि बागै किसा साथि दुब्रकिया सकजालाय जादि जारा बुद्धिस्ट बरंनो बो कयजावो बरंबो किसा बंनि हिंकबो कियांगो थांगै बरबो सकाकाय जानाय ताइ जारा मुस्लिम बरंनि थानानि कयमं बरबो मस्जिद थांगै बरक बो किसा बुबाग्रानि बागै सुरि कांगाय बिलाइ काना हामनाय नरक जतनो साइमानो चिन बुबाग्रा बुसकांनि बिसि कताल ट्रिंगो गोबांमा जागा थानानि प्रग्राम तंमानि फिया बेमार कतरबाय मानजागै बो कुनु प्रग्रामो थाङै मांगलाखा कुनु आमचायो जों खानावै तंगो जे बुबाग्रा फायनाय बुबाग्रा ट्रिंगो फाय मानजाग फायनाय हिनाय आं जत न सानानि नायो बुबाग्रा बेमार कतर मानजाग कोरोना भाइरास नि 14 दिननि बो क्वान्टाइम तंगो कुनु प्रग्राम बो थाङ मांगला केबो जुदि लुकुरंनो ताताल सेंग्रा सावै बुबाग्रा फायनायनि ने आवाय खलाय तंखाखाय आमति खाय कक आवाय खलाय तंमानि अमचिनि बुबाग्रानि इमेज न हामिया खलायमानि खलायनाय आबुनि बागैना आं सानानि नायो केबो बुबाग्रा ट्रिं फेस्टिवल फायाने नै केबो आवाय ता खलायदि खलायखाखाय बा सायांगनाय ताइ पाइथागो आं बुसकांनि थिन ट्रिं 1430 लायै 1431 फाइमानि बिसि ट्रिं बिसिनि आनि खाका हाम ताइ हामजामा याफारो ताइ क्रिसमासनि सालो हास्ते नका खबै हायुंनि जत लुकुरंनबो आनि खाका हाम ताइ इंलिश बिसि कटालनिबो खाका हाम याफोरै आं पाइथागो ताइसा हायना हाय सापिना नायो जे चिन बुबाग्रानि बागै स्पेशली क्रिसमासनि सालो किसा जतनो न सुरिनानि बागै आनि कयमानि नंनि थानि आसेक सावैनो आनि कक मथाका जतनो न हामबाय खुलुमका।